थांनाय 27 तारिख जानुवारियाव जे बर'फोरनि मोनसे बिटिआर गोरोबथा जानानै आंहा व्यक्तिगत हिसाबै गोजोननाया जथेस्थ रोखोमनि दङ आरो बेराफारसे जोंनि जाथिनि थाखाय बेयो मोनसे हाबाफारि खारन जोंनि बर'फ्रा मोनसे समाव बिएसि जाबाय बेनि उनावहाय बिटिसि जानानै फैदों आरोबाव गोबाव बोसोरनि उनावहाय दा मोनसे बिटिआर मोनसे गोरोबथा बर'फोरनि थाखाय जानानै फैबावबाय दा बेवहाय आंहा गोजोननाय दङ जोंनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जोङो खोनानाय बा मिथिनाय बादिब्ला सिगांनि समफ्राव जानानै थांनाय बिटिसि बिइसि बेनि गेजेराव जे गोबां बे बिथिंफ्रा जोंनि जाथिनि जौगानायनि माखासे फसंथानफोर सोलोंथाइफोर बेफोर गैयामोन नाथाय दानि बिटिआरनि गेजेरजों गोबां बेबायदि जोंनि लाइमोनफोरनि थाखाय गोबां बेबायदिनो जौगानायनि जिथुनाखि हाबाफारि बेफोरखौहाय बिथांमोनहा बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंहाय मोनबोनो हादों बेनि थाखायनो आंहा बेवहाय गोजोननाय दङ आरो आसा खालामदों बिथांमोनहा जेखौ सुक्ति खालामनानै लाबोबाय फैगौ समफ्राव बिथांमोनहा बेखौहाय मावफुङोब्ला इयुनाव जोंनि जाथिया जोंनि गथ' गथाया जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा बिसोरो जौगालांगोन गासैबो बिथिङाव सिक्खा दिक्षायावनो होन बा गेलेनाय आयदाफ्रावनो होन बिजनेस बेफार बानिज्यफ्रावनो होन गासैबो बिथिङाव जौगालांगोन आङो बेखौहाय आसा खालामदों बेनिखायनो आंहा बे बिटिआर गोरोबथानि सायाव गोजोननाय दङ। आच्छा आदा दानि फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सननि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दानि फैगौ जिथुनाखि बिटिआरनि जे इलेक्सन जानो गोनां इलेक्सन बेनि सायाव बुंनो गोनाङा आंहा बेनो दा सिगांनि समावहाय बिटिसि गोबाव बोसोर बिथांमोनहा सालायलांबाय नाथाय जोंनि रायजो राजाफोरनो बिथांमोनहा जायनो जेरै सुबिदाफोर होनांगौमोन दा बिथांमोनहा बे खामानिफोरखौ हयथ' मावजोबनो हायाखै बिनिखायनो गोबां मानसिफ्रा गोबां समावहाय सोलायनाय नांगौ होननानै बुङो दा बेनिखायनो आङो सानो जाहैबाय आंनि व्यक्तिगत साइडनिफ्राय सोलायनाया जोंनो सैथोयैनो नांगोन दा बेनिखायनो फैगौ जिथुनाखि इलेक्सन बेवहाय जोङो जायफ्रा बिटिआरखौ एग्रिमेन्ट खालामनानै सहि होनानै जाय बिथांमोनहा लाबोदों दा बिथांमोनहानो फैगौ इलेक्सनाव बहराव देरहालांनानै बिथांमोनहा जुदि बे जोंनि बिटिआरखौ सालायोब्ला गमामायैनो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोनसे सुबिदा बानि जाहैगोन आरो जोंनि दुखिया हावरिया मानसिफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां खामानि जानानै फैगोन खारन गोबां मिथिं दावथिंफ्राव बिथांमोनहा बुङो जाहैबाय दानि जिथुनाखि पेकेज 1500 कौटि थाखा बे थाखाजों जोङो लामा दालां स्कुल कलेज लुनायाव जों बेखौहाय बाहायनाय नङा बेयो जाहैबाय जोंनि गरिब गुन्द्रा दुखिया हावरिया मानसिफोरनि थाखायसो जोङो बेखौहाय बाहायनाय जागोन दा बेखौ जोङो नोजोर होयोब्ला फैगौ जिथुनाखि इलेक्सन जागोन बेवहाय जोङो दानि जे इउपिपिएल हान्जा जोंनि आगुनि एक्स प्रेसिडेन्ट एबसुनि दा बिथाङा इउपिपिएलनि आफादगिरि जाबाय दा बिथांनि हान्जाखौनो देरहाहोहरनानै जोंनि बिटिआरआवहाय सोलायनायखौ